चारटा लकेशनाव थांलाया ब्रिक सइलिं डेमेज संजाक लामा गोजाम ओमफ्राय स्कुल वाल स्कुल बाउन्ड्रिज स्कुल फिल्ड्स गोबां फांसन खायां दंबायखा डेमेज संजाक कयटा नेचारेल कैलेमिटीसनि बागै डेमेज संखा कयटा गोजामनि बागै इंखा ओमफ्राय अ स्कुल अनेक गोजाम 2005 दं माने ओमफ्राय अ स्कुल रिपेयरिंग दं ना दंबायखा ओमफ्राय आपनो ओवरऑल कैसा चिनी मनुआरडिनि भिडिअ बाय जों भिजिटआव फैदों बटसिं बजानिसिमी मिनासि बाजालनिसिमी तामु लामा बते है कन्डिशन बते है तमाने लामा हामिया जों लामा दाबिर खायो जों थां फाय अथ गथ गारि भारा हक साल नि माया नां एतिनि साबा फायने बेखौ गलदां सुचेरमेन इन द एमएलए ओमफ्राय दिनै दं न बो अजे लामा फाय नाय फैयै रिना नों नों बखानि बाय बते है मा दं हामबाय मा दं ता हामका निन बुंतामा कर्न श्री देवन गिनर आगि लामा हामिया पुरो केन्द्र साखाम हस्पिटालाव बागे थांलाय दंसा इगो कस्त खायनो बालाय सबलाय मा थांता लामा क्रै आगिनि एमले रनो आपदे नायफैया दिनै जसे जोंनो नायफैयो बाहायगे मा दं ना सान्थनाखाय मा हा सान्थिखाय मा हा जों जाहाथे हसाल जोंबो नांगौलै 80 बছর एमएलए चालांखा गोबां फायलांगा हायबा नायफैयाखौना के मासा नाया बोसोराव रंबो लामा जोंजाल गलाय दंमोन काहा अनेक बছर सेंगा किसान नबदे फाये 10-12 बছर काहा 6-7 बছर तलखा अ नगरे लामा फाये अ लामा तहि लांखांगा इको सुप्राय जाते पुरा ईद जों आसखे कष्ट खाय दं जानजार बारना करना ईद खुइत लाङो थाबा खाना हने इको ईद बुइत लाङो